खुलुमबाय बड'सानि स्टुडिय'आव रादाबखौ फरायदों आं सांग्रिला नार्जारी। गोजौ सोलोंथाइ लानानै सानै लाइमोनफोरा आबाद मावनायनि बिथिङाव आबादारिफोरखौ थुलुंगाखांहोनो हादों। चिरां जिल्लानि बेंटल हालामनि औगुरि गामिनि बिलिफां ब्रह्म आरो 2 नं आइफवालिनि थागिबि थान्दै मुसाहारि मुंनि सानै लाइमोनफोरा जुथायै थांनाय बोसोरनिफ्रायनो आबाद मावजेनदोंमोन आरो बे बोसोराव 2 बिघा हायाव स्ट्रबेरीजों लोगोसे गुबुन गुबुन आबाद मावनानै जाफुंसारनो हानायजों लोगोसे ओनसोलनि आबादारिफोरनि गेजेराव थुलुंगाखां होनो हादों। मख'नो गोनांदि गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानानै बे सानै लाइमोनफोरनि गेजेराव थान्दै मुसाहारिया चिरां जिल्ला समाज अनसाय बिफानाव साख्रि मावनानैब्लाबो समनि आंखालखौ नेवसिगारनानै आबाद मावनायाव सम होदों। थांनाय बोसोराव आबाद मावजेननाय समावनो लकडाउन जानायनि थाखाय गोबां रां खहा जादोंमोनब्लाबो बे बोसोराव स्ट्रबेरी आबाद मावनानै गोबां मुलाम्फा मोननो हादों। साक्सेसआथ' जादों, प्रडाक्टआ मोजाङैनो ओंखारदों। नाथाय जों दाबो फार्स्ट स्टेजआवनो दङ, माने एसेबां माने जों माने मार्केटिं खालामनो हाथ'वाखै आरो। फिथाइया दङ। बेसेबां गुवार खेथि खालामनाय जादों? खेथियाथ' बेवहाय 3 बिगानि खाथियाव दङ, जाजोबा आरो। बेसेबां प्रडाक्सन जायो? सानसेयावहाय जों 25-20 बिदि मालाबा साननै बाद होनानै खादों आरो मालाबा सानसे बाद होयोबा बिदिनो 15 केजिफोर मोनहैफिनो आरो। ओरैनो बे स्ट्रबेरी खेथि खालामनायाव मा मा खालामनांगौ जायो, जेनेबा मा मावनांगौ जायो? बेथ' खामानियाथ' दंनाया बहुद दङ, माने हालेवनायनिफ्राय लानानै बुंसै। हालेवबाय, ओमफ्राय बेड बानायनांगौ, नै बेबायदि आलि बानायनांगौ, मानसि नांगौ जायो। जुदि मेचिन थाबाथ' मेचिनजों बानायनो हाबाय, खिन्थु जोंनाथ' बेबायदि गैया सुबिदा। मानसि नांगौ जायो। बिदिनो टाइम लायो आरो बाहाय। बेड बानायदो, ओमफ्राय बिनि सिगांनो गोबोर हासारखौ होखानांगौ। बिदिनो ट्रेक्टर गंबा होनाय जादों जों बेखिनियाव आरो। ओमफ्राय बेड बानायबाय, माबाय, माल्चिं पेपारखौ होबाय, बे प्लास्टिकखौहाय। ओमफ्राय बेबायदिनो खामानि दङ। बे प्लास्टिकखौ जेनेबा बबेनिफ्राय मारै माबानाय जायो, लाबोनाय जायो? बेखौहाय जोङो बाजाराव मोननो हायो। बाजाराव मोननो खरसा बेबायदिनो मोनसे रलावहाय 400 मिटार थायो। रल हिसाब थायो नालाय बियो, 4 फुट गुवार। ओमफ्राय बिदिनो रलावहाय 400 थायो आरो। ओमफ्राय बिनि दामा गासिबो दखानावनो एखे जाजोबा, बिदिनो 1950 बेबायदि आरो। गासै बेसेबां खरसा जायो आरो बेसेबां आय जायो बेखिनि गायनायाव? बेखिनि गायनायावथ' जुदि जानांगौबाथ' जागोनानो, जानाया एसे बिदिनो 5-6 फैगोन आरो। 5-6 लाख इनकामा? औ, जुदि मार्केटआ मोजां थायोब्ला आरो। जेन'बा जोंखौहाय दाथ' जों माबायाव होदों, सिगांथ' 500 बेबायदि मोनदोंमोन। दा जोंनि सिगां मावनाया बिनि बाराबो मोनदों जानो हागौ। दा जोङो बिदिनो गावनो जिरायथारनानै फानोबा 400 पार केजि, 450, ओमफ्राय सोरबा जायफ्रा जोंनिफ्राय बायनानै लांबावो बिसोरनो हरनांगौबा खमाव आरो, जेरै 300 बेबायदि आरो। एक्सपेन्सेसआ बेसेबां? एक्सपेन्सेसआथ' थांबायानो, बिदिनो 2.5 लाखनि गोजौआव थांनानै दङ। बेखौहाय आं सिगांनि बोसोरनिफ्रायनो सानबाय थादोंमोन। ओमफ्राय थांनाय बोसोरावथ' मावनाय जायाखिसै, मावदोंमोन, वाटारमेलन मावदोंमोन। नाथाय लकडाउननि थाखायहाय साक्सेस खालामनो हायाखिसै जों मार्केटिंखौहाय। प्रडाक्टआथ' एभेलेबेल दंमोन। थांनाय बोसोरावनो सानखानाय जादोंमोन आरो। ओमफ्राय नै दायो सुबिदा जानायखाय मावनो हाबाय आरो। गभर्नमेन्टनिफ्रायथ' हेल्प लानाय जायाखै। ओरैनो जायाखै होनद्रायब्लाबो जानाय नङा। माल्चिं पेपारखौहाय आं 2 रल मोनदों। एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय 2 रल मोनदों। माने ओमफ्रायहाय जुदि सिगांनो इनफर्म खालामनायमोनबा मोननो हानाय बेबायदि सुबिदा थानो हागौमोन, खिन्थु देरि जाबाय, बेबायदि आरो। नेक्स्ट मा टारगेट लादों? नेक्स्ट टारगेटआ नायदिनि, बे खेथिखौ बोखांखांनायनि उनावहाय जुदि सुबिदाफोर जायोब्ला मा सानदों? गायबावनोसै, बिदिनो मैगं-थाइगंफोर, जेरै भिन्दिफोर थाबाय। बेनि अनगायै आरो माबा जोंथ' ओरैनो साइडआव मावनाय जादों। केबेज मावदों, ओमफ्राय अलकबिबो दङ, ओमफ्रायहाय बिदिनो फुलकबिबो दङ, ओमफ्राय फान्थाव दङ, ओरैनो फिसा-फिसौ दं आरो। मेजर आबादा बेनो जाबाय आरो।
नोंथाङाथ' साख्रिबो मावो टाइमखौ माबोरैहाय मेनेज खालामो साख्रिबो मावो आबादबो मावो बेथ' कुइसना बिराद मोजां कुइसन सोंदों नोंथाङा बिदिनो साख्रि मावब्लाबो जों मावनो हायो बिदिनो गोबां हलिडेसफोर थायो जेरै नै दिनैबो हलिडे बन्द' दिनैहाय ओमफ्राय बिदिनो सेकेन्ड सेटारडे थाबाय फर्थ सेटारडे थाबाय आरो गेजेरफ्रावहाय गभर्नमेन्ट हलिडेसफोर थायो ओमफ्राय आंल' मावो बेथ' नङा आरो आंनि लोगो दङ नै ओरैहाय आंनि लोगो दं आरो आंनि न'खरनि मानसिफोर दङ जाय जेरै हागोन फंबायबो दङ नै बिदिनो ज' मावो आरो खामानिखौहाय बेखौथ' हायिनि खोथा फैया मोजां वेल प्लानिं थानांगौ आबाद मावखौ मावब्ला माबायदि मार्केटिं मोनगोन ओमफ्राय बेसेबांनाखि नोंनि आबादा बेसेबां प्रडाक्ट ओंखारगोन बेसेबां माबायदि कुवालिटिनि प्रडाक्ट नों दिहुननो हागोन बे प्लानिं खालामब्ला वेल प्लानिं खालामनांगौ होमब्लानो जों हायो आरो आबादजोंबो हायो खस्थ'आथ' दङ खिन्थु खस्थ'खौ लायाब्लाथ' ओरैहाय आरो अबहाय जानो गावनो फिजिकेलि नों फैनानै मावफैनांगोन ओंखारबोनांगोन फुङाव सिखारनांगोन बिदिनो जेन'बा नै आंखौ दहाय सोंदोंमोन मा अफिसबो दङ मारै मावो फुंनि 4टाफ्राव सिखारब्लाथ' आरामसे जथेस्थ' हायोना 4टायाव सिखारबाय हयथ' 5टाफ्राव सिखारबाय 2-3 घन्टा मावबाय थांबाय ओमफ्राय डिउटिनिफ्राय फैलायबाय आरो दसे नायफैलायबाय बिदि आरो जिथुनाखि नैबे स्ट्रबेरि बेनि बै जेनेबा ब्रिडखौ जोलैखौ माबोरै लाबोनाय जायो माबायदि सिस्टेमनि लाबोनानै बेनि जोलैयाथ' बेखौ फुलिसो लाबोनाय जायो फुलि जावायखानाय आरो फुलि बिदि खाथुमनानैहाय फ्लाइटजों हरनाय जायो बेखौहाय आं जोंनि सासे दा मुंदांखा आबाद मावगिरि जेरै सालबारिनि बे आदा अमर बिथांजों कन्टेक्ट खालामनाय जादोंमोन आं ओमफ्राय बिदिनो गासिबो माबा सुबिदाखौ बिथाङानो माने बानायना होबाय जास्ट आं फैसाखौ हरबाय बेबायदि आरो फन नाम्बार 9309515287 खेथियाव माने प्लेन खालामनानै जुदि मावोबा प्रफिटआ बांसिन फैनो हायो जा बे स्ट्रबेरिया बे कस्टलि भेजिटेबल बा फ्रुट होनजायो दा बेहाय इनभेस्टमेन्टआ हय बारा थाङो बाट इनकाम रेभिनिउआ बांसिन फैनो हायो दा ओंखायनो गावबा गावनो मावोबा लेबार कस्टआबो खमायनानै पर बिगा थाहैगोन बायदि मोनो जोङो दा जेरै जेसेबां सेल जादों जेसेबां फाननो हादों टटेल थाहैगोन आरो नेक्स्ट मा सिन्था खालामदों जों प्लेन खालामदों बियो जोब्बा सासे बिगुमैनाव थालिर गायनायनि प्लेन लादों दा बेखौबो एग्रिकालसारनिफ्राय मदद मोनगोन होननानै खबर मोननायखाय बेखौ आवगायनो सानदों जा बेनिफ्राय जा रेभिनिउ फैयो स्ट्रबेरि गायनानै फाननायनिफ्राय जों बेखौनो इनभेस्ट खालामनो सानदों आरो जा प्रेजेन्ट सिचुवेसनखौ नायोबा गभर्नमेन्ट जब मोननायनि पसिबिलिटियाथ' बहुत खम ओमफ्राय जोंना मोनसे बर' समाजाव बियो बयनाबो हा दङ नाथाय बेखौ मोजाङै इउटिलाइज खालामा जों माइल' गायनाय बांसिन जायो बेयाव मोननाया होमबाबो प्रफिटआ खम जायो ओमफ्राय माइ गायखांबा जेबो मावनाय जाया हाया ओरैनो थायो दा बेखौ जुदि जोङो बिदि दस्रा माबि भेजिटेबल्स बा फ्रुट्स गायनानै जुदि फानहरनो हायो इनकामा बांसिन मोनो आरो देहायारि मुलाम्फायानो जाबाय बियो बिखानि थाखाय मोजां बे जायना ओमफ्राय हाइ ब्लाड प्रेसार बिसोरनि थाखाय मोजां बे ब्लाड प्रेसारखौ एसे ल' खालामो बेयाव भिटामिन्स दङ फाइबार दङ बे ओंखायनो गासै देहानि थाखाय मोजां जायो ओमफ्राय बियो सडियाम फ्रि फेट फ्रि ओमफ्राय कलेस्ट्रल फ्रि ओंखायनो जायोबा बयनाबो गाहाम जागोन सुगारफोर गोनाङाबो जानो हायो बेहाय बे नेचारेल सुगारसो बेखौ आर्टिफिसियेल सुगार नङा ओंखायनो गिनांगौ गैया जाबाबो जेबो जाहैया ओमफ्राय बियो जायना केन्सार दं रिसार्च खालामनायखौ जों माने फरायनो नुनानै केन्सार गोनांफ्राबो जानो हायो एसे फाहामथाय लाबोयो बिदि खोनादों आरो जों कन्टेक्ट खालामनानै जेनेबा लांफैनो हानायनि माखासे सुबिदा होनो नामा फन नाम्बारानो जाबाय जोंना 8099386604 खनसेखौ 8099386604 फन नाम्बार 9309515287